Jotono khulumka joto lukurongno tini 9 Agust tini ni dino joto lukurok no kaham tongthong tini o hayungni ha bosarong ni tini ni sal o salo joto hayungo boyel kachang sipjatung hayungni joto hayungni tini jara Indigenous bororomni jotono जों गाहाम फोरोंथाइ खालामथों जोंनि इसोर जोंनो जतनि नग नखंग जतन नग नखंग शांति दोनथों हायुंग मोजां बय जिब सानथों दिनैनि दिनाव जतनि नों मेसेज सिङाव दिनै जतनजों हायुंनि बोसोरावनि सान बिनो जतन नग नखंग खाकसां बय कसां जतन नग नखंगनो खुलुम कसां करिखे ईश्वर जतन नगनो खाकसां थाइखं खुलुमनो आं एसेसो हामबाय